बहाय माने बे पार्टिया दानि जे रुलिं पार्टिया जोंहा माने बे लामाफोरखौ 17 बोसोर माने रायजोखौ सालायदोंबाबो जोंहा बेखिनि लामाखौ बिथांमोना नायसनाखै आरो बिथांमोना लामाखौ बानायना होआखै आरो दा जों लुबैदोंमोन मोजां मावगोन होननानै किन्तु जों दिनैसिमबो 17 बोसोर जानानै थांबाबो जों बिथांमोना बे लामाखौ नायसनाखिसै दा बहाय हयथ' गामिनि रायजो राजाफ्रा एसे परिबर्तनखौ लुबैदों आरो परिबर्तनखौ लुबैदों माने दा बयबो बर' माहारिफ्रा बर' सुबुंफ्रा बा गामिनि डेभेलपखौ मावनो थाखाय बयबो लुबैदों नालाय दा डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय दा ओंखायनो जोङो पार्टिखौ माने गोदानखौनो बानायफिननो गोदान पार्टिनो जोङो सरकार दानो थाखाय जोङो सुबिदाखौ लुबैदों आरो फैगौ इलेक्सनावथ' जोङो जे माने कर्मखौ जाय मानसिया मोजां धरनि मावगोन आरो पाब्लिकफोरा जनसंख्या 17 बोसोर जे सरकारा मावनानै थांबाय पुराना सरकारा दा बेखौ बहाय मोजां खामानि मावैनि थाखाय हयथ' जन साधारना मोजां मोनसे सरकार दानो लुबैफिनदों बिनि थाखायनो बयबो गोदान सरकार लुबैदों 17 बोसोरावथ' बिसोरो बिथांमोनाबो मावनाया मावदों गाज्रिखौ मावाखै एफा एनैखौ मावदों किन्तु सोरबा सोरबा माने डेभेलपमेन्टनि माबाफोरखौ न'फोरखौ सोरबा मोजाङै मावाखै सोरबाबा माबा मोनसे खामानिखौ मोजाङै साक्सेस मावाखै हरनायाथ' हरदों सरकारा हरदों थिगैनो किन्तु मेम्बारफोरनि गाहाय मानसिफोरनि लेभेलाव माने बेफोरबायदि खामानिखौ मावफुंजोबाखै बिथांमोना बे माने सरकारखौ माने जोंनि खामानिफ्रा थिग मथन सोरबा गरिब गुन्द्राफ्रा अबा मोनथाव मानसिया मोनाखै आरो सोरबाबा माने जेनाखि मावनाय दांनायफ्राव सोरबा मोनसे सहाय सुबिदा सरकारनिफ्राय लुबैयो बेफोरखौ खायसे मोनाखै नालाय दा बिनि थाखायनो हयथ' सरकारखौ हयथ' परिबर्तन खालामनायनि मोनसे जन साधारना लुबैदों दा आंबो बे गामिनि हिसाबै आंबो बे खोथाखौनो बुंनो लुबैदों माने ओरैबायदि माने जन साधारना जुदि परिबर्तनखौ लुबैयोब्ला आंबो बेखौनो परिबर्तननि थाखाय आं दुर्मधरनि बिदा असे दिनैसिम 2001 मायथाइयाव बिटिसि एकर्डनि नामै एमएलए दैथायनायाव एमएलएफोर नांगौ जानायावहाय आंनि फंबायखौ खामानियाव बाहायनायाव आंनि फंबाया जिउ गोमालाङो बिटिसि सरकारा जोंनो 5 लाख करि अनसुंथाइ होनो होननानै बुंदोंमोन नाथाय जों दिनैसिमबो मोनाखै आरो दिनैसिमबो 17 बोसोर सरकार जानायनि उनावबो जेलानाखि इलेक्सन समाय फैयो अब्ला जोंनाव बुंफैयो नोंसिनो 5 लाख रां होनाय जागोन होननानै नाथाय जों दिनैसिम अनसुंथाइखौ मोनाखै दिनैसिम जोंनि न'खराव जों जेबो मोननो हायाखै कम्बल खुन्दुं फैबाबो जोंनि न'खराव होफैनाय जाया गासिबो गावसिनि मेम्बारफोरनिल' गासिबो लिस्टेडखा आरो माबाखा होननानै माखासे प्राइमारि लेभेलनि मेम्बारफ्रा बुङो बेनिखायनो जोङो दा जे गोदान पार्टि फैदों बे पार्टिखौनो जों बयबो पाब्लिकफ्रा हेफाजाब होनायलाय जोङो गोजाम पार्टिखौ नागारनानै BPF खौ नागारनानै जोङो इउपिपिएल हानजायावनो भट होनो होननानै जों थिरांथा लादों।